दुगैनो फैदो दा दैमायाव माने न'निफ्राय फैनायाव देखायाखैमोन आरोना जों फैनायखौ माने दैमायाव दा फैनानै बानायबाय आरोना भिडिअखौ बिथिं बैयाव दुगैदो आरोना बरन'दिन दैमायाव बया थान्दा गाइस एकदम दुगैनानै आराम नांदो गरमदों चालु करो हाबाय हामदो guys oh my god finally guys dia langsung begitu tanda ope musim so guys beri nangde video kalian ada belum langsung Ini kotor. Wow. Kira gimana? Makanya ini bebas. Kudes lain fayda benar na be umu kudes lain fayna baje dima no fayno du fayar na guys mu ko intrai jana gorom ne kada dima bidar na dima gorom ne kada dima bide nicim dengar na biar bidar na yo nicim putan ni pre fayna dei ini anda hei malah ada nge ha biar guys dengar na guys nya gele guys dengar nih bicing dimi mana dugine apa ifadi gele ne moza karena gele ne ifadi baleo gele ne sobat moza menarna mana bicing beri बिथिं आइलेन्ड दङ आरोना आइलेन्ड बै ससेयावनो दङ आरोना खाथि जायो जोंनि मिथिखायो नोंथांमोनथ' मिथिखायो जानांगौ बिथिं आइलेन्ड दङ आरोना बरन'दि आइलेन्ड बरन'दि होनबाथाय नोंथांमोना मिथिखायो बिथिं आरो बगामाथि बैथिं बगामाथिनिफ्राय फायो आरोना नै दैमाया दे मोनसे माबा मोनसे बाथ्रा बुं साबस्क्राइब खालामदो ओ माय गड दासो जंगलनि हाब्रु हासिनिफ्राय ओंखारनाय सानदो इन्टारेस्टिं जायो आरोना दैमायाव फैनाय माने दुगैनाय माने मजायानो बेलेग आरोना गाइस थिं आरोना ओरै दैमा नायनो हागोन गाइस नोंथांमोना बे जों दुगैनायखौ आरोना दैया बिथिं सिगां थांगासिनो दोङो बैखिनाव हटेल आरोना बैयाव गोथौ आरोना बैखिनाव थब्ल'जोबो थान्दा नोंथांमोनाबो फैनानै ओइ गब' जागोन दालाय गोथौ नंला थांबाय आरोना गाइसनिया बिथि दैया बिथि दुगैना मोजा नांदो subscribe subscribe kalam guys subscribe kalam bar guys ini keluar Yaudah. Yaudah. guys, naik lah medan ini. Oh, jangan. Imluru kemana? Hamzah berapa barang ya? Hamzah kemana?
Maaf beti. Wow, oh my. Finally guys, bugi tangsigen hoननायानो दा दुगैखांना न'आव थांसै आरोना guys. नोंथांमोना भिडिअखौ नुबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब हरबानो जाबाय आरो शेयार खालामबानो जाबाय guys. बिथिं दोङो दैमा आरोना बरनदि दैमा. So guys, जों दुगैखांबा दा दुगैखांनानै दा जों न'आव थांसै आरोना. बिथिं दोङो ब्रह्मा बिथिं दोङो दैमानि भिउआ बेफोरबायदि आरोना guys. मजा जोंनि दैमानि भिउआ. बिथिं दा मा बुंगोन बेखौ दा जेंगाव दोङो नै जि जेंगाव. guys निया दा नैथिं आरोना जोंनि दैमाया बिदिनो हारसिं न'आव. दाब्ला मोनसे भिडिअ'बो दङमोन आरोना बेयो दिनैबो माने जों खिथुखौनो गारा इसोरो नैबे दासो. फाइनालि गाइस जों थांसै दा न'आव. बिथिं आरो जोंनि न'आ दैमानि भिउआ बिथिं दोङो निया दुगैखांनानै दा थांसै आरो न'आव. बेयावनो फै आरोना जों मख'खोनियाव बेयावनो फै आरोना. बिथिं गारि फैदो आरोना गाइस भुटान. फाइनालि गाइस जों न'आव थांबाय निया. फाइनालि गाइस जों थांसै आरो न'आव. नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय. आंनि चेनेलखौ बिदिनो गोदान भिडिअ एगारबानो नुनो मोनगोन आरोना गाइस. नोंथांमोना नायलांबाय थाबानो न'आ बिथिं आरो जोंनि दैमानि भिउ बेफोरबायदिनो. guys भिडिअ होमबा बेयावनोसै आरोना guys.